हेलौ लोगोफोर माब्रै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ इसोरनि अननायाव आंबो मोजां दङ आरोना लोगोफोर नै दिनै मा होनो आंनि भिडिअआवहाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बर' हरफिननाय जाबाय मा होनो दिनै बिराद बरिंथार खामानि मावनो बिराद बादों आरोना भिडिअ बानायनोबो एसे बानाय मोनदों होमबाबो माने बेयाव आङो जिरायबाय थास्लायस्लाय होननानै भिडिअ बानायदों आरोना दिनैहाय जोङो माबा मा होनो दै लुनो फैदों आरोना बानलुआवहाय दै लुनो फैदों ओमफ्रायो बैखै दंहैयो आरोना माखासेफ्रा ओमफ्राय दा माने आङो बेयावहाय सान्दुंआबो एसे गोसा नालाय ओंखायनो माने आङो दायो जिरायनानै दं आरोना बिराद बानाय मोनदों आरोना बोरैबा खामानि मावनो बाथारदों आरो माबा एकदमबारे बोरैबा मा होनो बेखौ बुंनोनो रोंबावलासो आङो माने बानलुआ माने जोङो बानलु गायनायाहाय माबा जाबाय नालाय जोंना मोनथाम स्टेपनि जाबाय आरोना मोनथाम स्टेपनि जाबाय मा होनो जोङो माबाबाय फार्स्ट टाइमावहाय मोनसे गायबाय ओमफ्राय सेकेन्ड टाइमावहाय आरो बैयाव गायलायबाय ओमफ्राय दा नै लास्ट माने माबा आरोना जोङो माखासेखौ एसे गिबिसिन गायदों ओमफ्राय गिबिसिन गायनानै आरो एसे गोबाव जानानैहाय माखासेखौ गायलायबाय ओमफ्राय दा माने लास्ट गायबाय आरोना नै साननै ना साननै जाबाय आरोना गायखांनाया ओमफ्राय दा साननै जाबाय नालाय ओमफ्राय दा माने जोङो दै लुनो फैलायबाय आरोना माने हाया एसे दा अखाबो हायाखै नालाय ओमफ्राय एसे गोरान नालाय जोङो माने माबानो नायदों आरोना दै लुनो नागिरदों गोरान नालाय गायखालिनो जोङो एसे दा साननै जाबाय नालाय ओमफ्रायो माने दैया माने बानलुआहाय माने माबाबाय गोरान जानायखाय माने जोङो दै लुनोसै होननानै दिनै ओंखारबोलायबाय आरोना ओमफ्राय बिराद बानायनि थाखायनो आङो बेयाव जिरायनानै दंगासिनो आरो दा दसे थानानै लुनोसै नांथायो फुल जाबाय नेगासिनो नै आया फैयाबा लेंहरखादोंसोबा मा खालामदों बेयाव दै लुदों बैजों दै होयो आरोना बेजों मोजां जायो माबा हाखर मोनसेयाव फांसेयाव बेसेबां होयो बेजों रानथारनायखौ बेजों ओं गिसिखौ मोनसे होयो बेजों होगासिनो दङ जोंना नै आदाया माबादों आरो दैखौ जावना होदों बे आदाया जों ओमफ्राय लुगासिनो दङ जोंना हौवानि पार्टिफ्राव बेल' सासे फैदों आरो आदाया बे सासे फैदों ओमफ्राय जों गासिबो महिला नारि जाथि गोजा बे सासेबो लुगासिनो नै दैया नै ओरै फैगासिनो आरो ओरै जाबाय जों जावफ्लंनानै होदों सिगाङावनो खोन्थाखाबायमोन आङो माबायदि खालामदों होननानै बेफोरबायदिनो खालामनानै लुयो आरोना बेखौ माने जों लुजोबनांगौ आरोना नै दैया फैगासिनो लुनोसै दा ओंखाम संनायखौ नेनांगौबा मोनजानायसो नङा रसासो नांगोन आरो फैगासिनो नै जोंहाथ' मोनजाफेरखाया मालाबाबो जोंना मालाबा 12 मासाव खेबसे खेबनै मोनजायो जोंनाव संहायदोंमोनबा मोनजागोन दे बेबो ओरैसो होनो देबा नोंनि ओंखाम संनायखौ जानो लुबैदोंबा आगोल मोनजायोमोन दा बिमा बिफा फैनायखाय मोनजाला ओरै
हायनो हाखाया गाबबाथाय ओमफ्राय आंसो हायो बेखौ भिडिअ लादों भिडिअ लानानै गाबबाय फैसा गोनांथि गाबबावदि होनबाथाय गाबलाबो बे थै गाथो नङाबा नों बुखायनो हाखाया गाबबाथाय भिडिअखौ बोरैबा मोनो खोमा आंथ' हायो बेखौ दा खालामखायो आं फैसा गोनां गाबदोबा लोंबाय थागोन आरो आङो नों गाबनाङा आंसो गाबगोन होनलायखायो सुजुगांबोथ' गाबखाबा सोलोंखाबा मालाय गाबनाय गाबदों होननाय गाबबाय बुखायनो हायाखै दाना दायो माने जिरन टाइम हाफ टाइम जोङो साहा पानि रायख'सिगोन जा नालाय जानो लोंनो नागिरदों फैबाय खारना फैबाय हास्लाबनाय नंला माथो होनबा फैया बैयाव थांग्रोबाय नै साहा लोंग्रोदो थाथ'सै मोनथाया दाख्लै साहा बाखि दंमोनहाय साहा लोंनो थोनहरदो बेवहाय साहा लोंनो नागिरदों जोङो नै ओरैजायबो दङ बादायाव माखासे जोंना हौवाफ्रा माखासे गैया आरोना सासे बाखिखौ लोंहैनोबा थांनांगौनो होनना बुंदो ससिना बेरे हारलाय ससिन होनो गलाय आजिखालि बेरे जाथारदों ससिना यो माइ हानि सिंनो हेल' हेल' सुराउनब्रा ओइ थरा जों एसेसो लोंगोन फाग्लिफ्रा लखबना दोनदों माबादों आरिदों आंथ' नांखायाखै जाखो बिलाय नै गोग्लैबोजोबबाय खोमा जाखो हनै नेमकिन माथो मोजां फांदोंमोनब्रा माबा मा होनोमोनलाय बियो नों लोंनांला साया खम जासिगोन नेमखिनै मा होनोमोनलाय बेखौ बुनिया बुन्दिया नेमखि होनबाथाय मिनिजागोन बुनिया बुजिया बियो बुनिया बुजिया नै दे होमबालाय मानिखौ आया नोंसोर बेयावनो जाबोखादों लोगोफोर बेखौ जानोसै नै बेयाव लाइखि जों लाइखि गाफ्लेजोबगोनहाय बिसोरो आब'आ फैयानो नै साहा लुगासिनो दङ नै आं बिसिखानाय बिसिबाय सोरसो बिसिखानाय नङा होनदों सोरनि फिसा नोंलाय साया आब' बिलाइनि आरो आब' बिलाइनि बोरै ओमफ्राय बिमाखौलाय बिलाइ माबा आब' जाखो आंनावथ' थाव नै सेस बोरै आब' जाखो बिमाखौ लागोन ओमफ्राय दा आखाइ लादो साया नै बेनि लिजारबो बेयाव होदो गिलासाव दाउ गोथां जाखोना गोथां जाखो बे जागासिनो दाउ जादोंनो लाया खाग्रोमोना दै होनांगौ होनबा दसेसो दैयानो गैयानो दा होनो खाग्राबा बुरि नुवाखै सिख्ला गोरा नुदों जेबो खोनाखै नालाय आं बेखौ दा होला आरो माने नै मा होनो नोंथांमोन लोगोफोर रायजो राजाफोर नोंथांमोननो नांगौबा बिसोरो माने सिख्ला जाजोब्बाय आरोना एसे बैसोगोराग्रा जाजोब्बाय सिख्लायैनो दं बेस्राफोर हाबा जाथ'वाखै आदुमगारि माने सोरबाफोर एसे साख्रि मावनाय मोनबा माने थांगोन आरो बिसोरो सोरबाफोर नांगौबा नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय माने गावसोरबो एसे फरायनायफ्रा गिदिर गिदिर नालाय आरो दा नै दा खोन्थानोसै नालाय बेनो सुंबुरिया जों सुंबुर लानो नालाय गावना दङ बिथाङा नैबेबो सासे नादुंगारिया बेबो सासे दङ नोंथांमोना सोर सासेखौ फसायो सानैखौ फसायबा लानो हागोन नैबे सासे साइसथार मानसिफ्रा गाज्रि नङा महरफ्रा मोजाङानो नैबे बिनानाव नैबे बेहा गिदिरसिन बेहा ओमफ्राय बियो बिनानाव उन्दै आरो बिनि सेम टु सेम नुखायो दा लाना फैसो होनबाय नों लाना फैसो होनबाय खोमा मोजां नै नोंथांखौ मोजां बिमासो फैगोन दा लोंखांबाय नै बै दासो फैदों आरोना दाख्लै बेस्राफोर बानलु गायफैदोंमोन आरोना ओमफ्राय बानलु गायफैनानै साबो मेथाइबो जेबो मोनलोङासै आरोना ओमफ्राय दिनै लेंहरबाय आरो बेखौ दाख्लै मानसिफोर रावबो गैयामोन आरोना माने सा लाबोना होफैनो माने ओरैबायदि बेस्थ' जाबाय माने हास्लाबाखै टाइमानो सर्ट जाना होनानै माने साबो माबो जेबो लायैनि टाइम गैयिनि
बे जेबो मोनलोङासै आरो ना ओमफ्राय दिनैहाय लेंहरबाय आरो साहा लोंनो मेथाइ जानो दाख्लैनि साहा बाखि लोंफैबाय आरो सिख्लासो नांगौबा नोंथांमोननो गयबो लाबोदों फाथैबो लाबोदों गयाबा आं लाबोनायखायसो दाउ जादों बियो जोंहानि दाउ जादों हमनानै नै साहा बाखि लोंग्रायानो माने बिथांनाबो चेनेल दङ नोंथांमोनहा नायनो हागोन मानजिथा बसुमतारी नामा मानजिथा बसुमतारी बिथांनि चेनेलावबो थांनानै नायनो हागोन नोंथांमोनहा दे होननानै ला मानजिथा बसुमतारी इउटुब चेनेल आरोना आंना दासो बारा गोबाव जाबाय बोसोरसेयानो होमबाबो ग्र' जायाखै आरो ना नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो आरो नाय आरो बयबो नायनानै हो जागोन दे आं बारा बुंनो रोंलायलाङा आङो गय जाबाय नै ओमफ्राय दै लुहैफिनसै माने दिनै दै लुनो फैदों आरो ना एसे मोनाजासिबां लुयो दैखौ दानो थांसैबो अबेजों लुदों दैखौ बेजों दा थांनोसै नै बियो बे माने दिनै लुवाखै आरो ना दाख्लैसो लुदोंमोन ओमफ्राय जेबो मोनलोंनाय मोनजानाय जायाखैमोन नालाय ओंखायनो दिनै जिरायनाय टाइमाव लेंहरदोंमोन आरो बेखौ थांसै दे होमबालाय औ आं मोनजाफेरखै गाव लोगोफोर आंनाबो नै मुगाया माने आंबो लुनोसै आरो ना बेजोंहाय Hei, kadang layo. खबजोबदोंसो नै माया गायनाया ओंखाम संनांगौ नो मोनाबाय थांबाय बेजों मोनसे होयो ना दै माने आङो आथिङाव नांना बेसेबा गुवार जानानै दं बोरै गाग्लिनाय नुखो नोङो बेजों मोनसे लुनांगौ नै लुगासिनो रानथारनायाव मोनसे होयो बेजों रानथारियाव मोनसे होयो रानथारनायाव मोननै होयो बेजों रानियाव बेजों मोनसे होयो आरो ना माथो बियो गोरान जाथारबाय नै बानलु फुलियाव गोरलैथार हनै दाबो भिडिअखौनो होला आं बेहाय आं सापर्ट खालाम होननायखौनो लाजिदों जाथ्रा बेनो बेखौनो लाजिदोंमोन मानो हास्लाबा जानांगौ हिनजावफ्रा रागा जोंबा गाज्रिबो खालामनो हायो मोजांबो खालामनो हायो नों होननायखौ खोनायाखै नोङो सनानि संसारबो खालामनो हायो मा होनदों ओमफ्राय गोबाय गिजि न'खरबो खालामनो हायो हौवाखौ बिदि होनायनि दैयानो थांबावाखै नै बहा हास्लाबा बारलांबाय बारबोबाय जाबायदि बानायखाबाय